गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनै सानसे भिडिअबो हगारनो हायाखै, आं देहा हिसाबै बारा मोजां नङा आरो लोगोसे एकदम बिराद उइक जानानै दं आं। ओंखायनो माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बोलोबो नांगौ जायो। दा जाखिनि बाथ्रा बुंदों ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों जिखियानो जादोला गलाघाट जिल्लायाव जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ जों लोगोसे फरायसा आफाद आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै दिनै ज' सावरायलायनायनि मोनसे जथुम्मा लाहैनाय जादोंमोन। बावहाय जोंनि दैदेनगिरि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर दंहैयो आरो जिल्ला महरै जोंना दाफुंना लानो हायाखैमोन। बावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा थांनानै बावहाय दाफुंना लाफैनो हानाय जाबाय। थ' जों दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि मा फोरमायदों जों बेखौ एसे दान्दिसे जों खोनासंनानै लानि। दिनै 12 अक्ट'बर 2024 जों गलाघाट डिस्ट्रिक्टआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ फैनानै जोंनि पेन्डिं जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय। बेहाय ट्राइबेल संघनिफ्राय लानानै आबसुनिफ्राय लानानै आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै आरो जोंनि बारग' एनडिएफबिफोरखौ लानानै मोनसे गुवार सावरायमेल लानाय जादोंमोन आरो बेहायनो जों गोबां जोंनि जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय आरो बेयावनो जितु बन दैमारिखौ लानानै दैमारि गाहाय नेहाथारि आरो दैब बसुमतारीखौ आफादगिरि महरै लानानै गलाघाट जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ दिनै फुल प्लेजेडै जों दानानै लानो हाबाय। गोजोन्थों।